Yes, good evening friends. गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे कमार्शियल एप्सनि सोमोन्दै भिडिअ खालामनो होननानै सानदों। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायलांदो। आथिखालनि मुगायाव जेब्ला इन्डियाखौ मोनसे डिजिटेल इन्डिया होननानै फोसावबाय, बेनि उनावनो केशलेस होननानै फोसावबाय। केशलेस कान्ट्रि होननानै जेब्ला जों बयबो मिथिबाय, अब्ला जों फैसाखौ जेबायाव लायाबालासिनो बेखौ नोंथाङा मबाइलावनो बा माखासे इन्टारनेटनि जोहैनो नोंथाङा गुबुननो होनाय लानाय बायदिसिनाफोरखौ आथिखालाव खालामनो हासै। दा बेनि गेजेरजोंनो जोङो सोरनोबा फैसा होनांगौबाबो डाइरेक्ट एकाउन्टाव केश डिप'जिट खालामनो हायो, आरो लानो गोनां जायोबाबो डाइरेक्ट सोरनिबा एकाउन्टनिफ्राय नोंथांनि जि एकाउन्ट बेयाव केश रिसिभ खालामनो हायो एबा केश डिप'जिट खालामनो हायो। दा बेबायदिनो जोङो माखासे मानि केश ट्रेन्सफार, केश डिप'जिट बेबायदिनो माखासे मानि जोङो खालामनो हानाय सुबिदाखौ जोङो आथिखालाव मोनबाय। दा बिदि खालामनायजों लोगोसे जोङो माखासे एप्सफोर दङ, जाय एप्सफोरखौ जों बाहायोबाथाय नोंथाङा कमिसनबो मोनगोन। दा बे एप्सनि सोमोन्दैनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामनो सानदों। दा बेनिखायनो नोंथाङा आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। दा फैदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा आं जाय एप्लिकेशननि सोमोन्दै बुंनो नागिरदों बे जाबाय paynearby एप्स। जाय एप्सखौ नोंथांमोना नोंथांनि मबाइलावनो मोनगोन। paynearby एप्स, paynearby एप्स, आधार विथड्र'येल मोनसे एप्स बियो, मानि ट्रेन्सफार खालामग्रा मोनसे एप्स बियो, जायनि गेजेरजों नोंथाङा मानिबो विथड्र' खालामनो हागोन आधार कार्डनि हेफाजाबजों। दा बियो आंनिया इनस्टल खालामखानाय, बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव डाइरेक्ट अपेन खालामनानै दिन्थिगोन। दा नोंथांनियाव जेब्ला बियो इनस्टल गैया, अब्ला नोंथाङा बेखौ इनस्टल खालामनानै ला आरो बेखौ अपेन खालाम, जेरै आं अपेन खालामदों। दा अपेन खालामखांनायनि उनाव बेहाय बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन। बे इन्टारफेसखौ नोंथाङा लगइन खालामनांगोन। नाथाय मोनसे खोथा, बे लगइन आइडि खौ नोंथाङा बायनांगोन, बेखौ फ्रि मोननाय जानाय नङा। नोंथांमोन, आं जाय समाव बेखौ बायदोंमोन बे समाव आंनि लगइन आइडिया 1010 रुपिस लादोंमोन नामाथाय। दा दासिम बेसेबां जाखो आं बेखौ बुंनो हाया। दा नोंथांमोना नायनो हागोन दासिम बेसेबां जाखो। दा आङो अलरेडि आंनिया एकाउन्ट आइडि आङो बायखानाय नालाय, आङो अलरेडि बायखाबाय। बेनिखायनो आंनि एकाउन्ट आइडि पासवर्डखौ होनानै आङो लगइन खालामनोसै, आरो बेनि सिङाव माबायदि इन्टारफेस दङ आं बेखौ नोंथांनि सिगाङाव दिन्थिनोसै। नायदो बिदिब्ला आङो दिन्थिनोसै। नै नोंथांमोन, बेबायदि इन्टारफेस मोनगोन। बेवहाय नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि फिचार्सफोर मोनगोन। फार्स्टआवनो दङ मानि ट्रेन्सफार, क्लेम रिफान्ड, बेलेन्स इनकुवेरि। बेलेन्स इनकुवेरिया माने बियो बेंकनि बेलेन्स इनकुवेरि। आधार कार्डनि गेजेरजों नोंथाङा माखासे कास्टमारफोरनि बेंक एकाउन्टनि जि बेलेन्स बेखौ इनकुवेरि खालामनो हागोन, नायनो हागोन। बेजों लोगोसे गुबुननि एकाउन्टनि फैसाखौबो बिथांमोननि आधार कार्डनि हेफाजाबजों केश विथड्र'येल खालामनो हागोन। बिल पेमेन्ट खालामनो हागोन। बिल पेमेन्ट माने माखासे माने बिल होनाय, जेरै इलेक्ट्रिसिटि बिल, बेदिनो गेस बुकिं खालामनाय, बेदिनो माखासे अनलाइन पेमेन्टफोर बेनि गेजेरजों खालामनो हागोन। आरो SMS पेमेन्ट, बे SMS पेमेन्टआ जाहैबाय नोंथाङा जाय मानसिनिफ्राय नोङो
नोंथाङा फैसा मोननो दङ एबा फैसा बिनो दङ बेबायदियाव नोंथाङा बेसेबां नोंथाङा नांगौ बेखौ नोंथाङा मेसेज खालामना हरबानो बेनियाव मोनसे लिंक थांगोन paynearby एप्सनि गेजेरजों। बेनिफ्राय जाय बिथाङानोखि फैसा हरगोन बियो बे लिंकआव अपेन खालामनानै गावनि कार्डनि डिटेल्स, कार्डनि 16 डिजिट नाम्बार जिखिनि दं आरो VCP नाम्बार बेखौ होनानै बियो जेब्ला मानिखौ ट्रेन्सफार खालामगोन अब्ला नोंथांनियाव नैबेयाव ट्रेड बेलेन्स होननायाव जमा जाफैगोन। नोंथांमोन जोबोद मोजां। बेनि अनगायैबो मबाइल रिचार्ज खालामनो हायो, डाटा कार्ड खालामनो हायो, बेनिफ्राय DTH रिचार्ज खालामनो हायो, क्रेडिट कार्ड बिल होनो हायो, बास बुकिं खालामनो हायो आरो माखासे माने इन्सुरेन्स बायदिसिना होनो हायो, केस कालेक्सन, एर'प्लेन बायदिसिना फ्लाइटफोरनि टिकेट बुकिं बायदि रोखोमनि नोंथांमोना बेवहाय इन्जय खालामनो हागोन आरो बेफोर गासैबो फिचार्सफोरखौ नोंथांमोना इन्जय खालामनो हागोन। दा अब्ला आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनदों। जोबोद मोजां एप्स नोंथांमोना बे एप्सखौ निजिनो बाहायनायनि अनगायैबो गुबुनफोरखौ हेफाजाब होनायबो जागोन आरो गुबुनफोरनिफ्राय नोंथाङा एसे एनै कमिसनबो लानानै माखासे माने केस उइथड्रवेल मानि डिप'जिट खालामनानै बिदि माखासे मबाइल रिचार्ज खालामनानै नोंथांमोना कास्टमारनिफ्राय फैसा एसे एनै कमिसन लानानै नोंथांनि ओरैनो थानायजों लोगोसे एसे एनै गरफा गरनै फैसाबो नोंथाङा खामायनो हागोन आरो। लोगोफोर जोबोद मोजां एप्स। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन इनफरमेटिभ भिडिअजों लोगोसे माखासे एन्टारटेनमेन्ट भिडिअ आरो माखासे कमेडि भिडिअ लोगोसे माखासे इडुकेसनजों सोमोन्दो थानाय माखासे माने भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ नोंथांमोनानो मोनो आरो आंनि भिडिअखौ नायनो हायो। नोंथांमोन बेखिनियानोसै आरो आं जोबथारनायाव नोंथांमोननो बेनि जि आइडि बायनाय बिनि दामा बेसेबां बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरदों। नायदो बिदिब्ला आपग्रेड पेकेजाव नायनि। इयाव नुगोन नोंथांमोन बेसे दाम। नोंथांमोन 1500 जाबाय। 1500। नैबे जाबाय फाइनान्सियेल सार्भिसआ जाहैबाय आंनि जाय आइडिखौ आं बायदों बे फाइनान्सियेल सार्भिस होननायनि जि आइडि आं बेखौ बायदों बेयाव आङो डमेस्टिक मानि ट्रेन्सफार खालामनो हायो, रिचार्ज खालामनो हायो, बिल पेमेन्ट खालामनो हायो, बास बुकिं, एक्सेप्ट कार्ड पेमेन्ट, ओमफ्राय AEPS आधार ATM बेखौ आं खालामनो हायो। नाथाय बेल'आ जुदि थोजासे नङाब्ला नैबेयाव नोंथाङा आरो आपग्रेड खालामनो हायो आरो नैबे 1500 रुपिसखौ नोंथाङा पे खालामनानै नोंथांनि जि एप्स बेखौ आपग्रेड खालामनानै माखासे माने सुबिदा एडभान्टेजफोरखौ नोंथांमोना लाबावनो हागोन। दा बेखिनियानोसै नोंथांमोन। दा फैदो बिदिब्ला बे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लादो आरो माखासे माने फिचार्सखौ इन्जय खालामदो। नोंथांमोन बेवहाय केस डिप'जिटनि थाखाय बेसेबां कमिसन मोनो, फैसा रिचार्ज खालामनायाव बेसेबां कमिसन मोनो बेखौ बेहाय होनाय दंखायो। नै कमिसन स्ट्राक्चार नैबेयाव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय। रिचार्ज कमिसन बेयाव दङ। नै रिचार्ज कमिसन बेयाव नोंथांमोना थांनानै नायबानो नुगोन बेसेबांनि रिचार्ज खालामोबाथाय नोंथाङा बेसेबां फैसा बेसेबां रुपिस आर्न खालामगोन, खामायनो हागोन बेहाय होनाय दङ। जिअ'आ जाहैबाय मा होनो 3.5% मोनगोन नोंथाङा, एयारटेलाव मोनगोन 2%, भडाफनाव मोनगोन 2%, आइडियायाव मोनगोन 1.5%, BSNLआव मोनगोन 2.5%। बेबायदिनो गुबुन रोखोमनि माबाफोर होनाय दङ। मा होनो नेटवर्क प्रभाइडारफोर दङ। बेफोराव गुबुन नेटवर्क प्रभाइडारखौ लानानै गुबुन माने कमिसनफ्रा जागोन आरो। दा बेखिनियानो नोंथांमोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो आं नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामदों नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लाथार आरो दानि डिजिटेल मुगानि
जि निसा दानि डिजिटेल मुगानि जिखिनि एडभान्टेज बेखौ नोंथांमोना प्रेक्टिकेल लाइफआव इउज खालामनो नाजा आरो सोलों, जाहाथे इयुनाव फैसा होलाय लालाया जोबोद इजि जायो, जाहाथे जेबो पकेट मानि खावजालायनाय जाहाथे जोङो जेबायाव लानानै जाया, गासैबो मानियानो जोंना पकेटावनो थायो, जाहाथे बेबायदि जायो जोंनि भारत हादरा। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे नोंथांमोन बयबो जेबायाव लानानै थाखा खावजाया, फैसा थाखा खावजाया, रावजोंबो पकेट मारि जाया, आं बेखौनो खावलायबाय। आरो आं नोंथांमोनखौ लास्टाव काइन्डलि रिकुवेस्ट खालामदों, नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाथार आरो बेनि माखासे फिचार्सफोर बेखौ इउज खालामथार। आसा खालामदों आंनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जाबाय। आरो जुदि जामारदोंबा आरोबाव आं फिन खनसे रिकुवेस्ट खालामबावनाय जाबाय, आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम, खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालाम, जाहाथे आंनि उनाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअफोर आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना थोंजों नायनो हायो। गोजोन्थों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो